गासै आंनि आइजो माहारि आंनि बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोन आं जुदि माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांबा नोंथांमोना आंखौ गावनि फिसा होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय गावनि बिब' बिनानाव होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय लोगोफोर खोथाया बिदिनो दिनै जों गासैबो आइजो माहारि अब्ला आइजो माहारि जों खोथाखौ मानो बानसावो बेयो खोथाया सैथोना नंखाय बे बुंनाया सैथोना नंखाय थारैनो बे गोरोन्थि मावमारदों ना सैथो खामानि मावमारदों बेखौ जों नायालासे मानो खोथाखौ बानसावो बेखौ सोर बांसिन बानसावो जोंनि आइजो माहारि आं गासै मानसिखौबो बुंनो थाङाखै गासै आइजो माहारिखौ बुंनो थाङाखै बास 100 आव 90%नो बेफोरबायदि माने खोथाखौ बानसावो सोरखौ आइजो माहारिखौ सोर बानसावो आइजो माहारिया बानसावो बिनिखायनो दिनै आं फोरमायनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव आं बड'लेण्ड आइजोआ लोगोफोर दिनै सासे लाइमोन सिख्लाया गावनि न'खौ गारनानै गुबुनाव बिहामजो जाहैयो आरो बे बिहामजोखौनो दिनै सासे बिखुनजोआ आंनि बिहामजोआ गाज्रि बिदि बुङो आरो बे बिहामजोआबो दिनै मा खालामो गावनि न'खरखौ गारना थांनानै गुबुननि न'आव बिहामजो जाहैनानै आंनि बिखुनजोआ गाज्रि होननानै बुङो अब्ला मानो दिनै गुबुनखौ बुंनायनि सिगां गाव माबायदि बेखौ जों मानो सानग्रोआ दिनै सासे बिखुनजोआ मालायनि फिसाखौ गावनि फिसालानो बिहामजो महरै लाबोयो आरो जा गावनि फिसासो दङ बेखौ गुबुननि न'आव बिलाइहरो आरो मोनसे समाव गावबो गुबुन न'खरनिफ्रायदि बे न'आव बिहामजो जाफैदोंमोन बेखौ मानो बावगारो दिनै बुंनो थाङोबा बिहामजो माहारिया दिनै गोदोनि जिखिनि सोलिबोनानै थांनाय बा बिखुनजो महरै दिनै दङ बे बिखुनजोखौ मा खालामो सैमा बायदि बाहायना हमदों बे दानि जुगाव आरो खायसे बिहामजो ओरैबायदि बिहामजो लोखि फैयोना बे बिहामजोखौनो दिनै खायसे बिखुनजोआ ओरैबायदि अयथासार खालामो अब्ला मा जों गासै आइजो माहारियानो गुबुन नामा जोंथ' आइजो माहारि जोंथ' बिमा माहारि अब्ला साननानै नाय लोगोफोर दिनै जोंनि आइजो माहारिया दिनै मानो बिदि गुबुननि मोजां ना गाज्रि ना मा बेखौ जों 100% जोङो बिनि डिटेल्स मिथियालासिनो बिनि खोथा मिथियालासिनो जों मानो सासे मानसिखौ सासे आइजोआनो मानो सन्देह खालामो एबा मानो गाज्रि बुङो दिनै सासे बिहामजोआ गुबुननि न'आव थांनानै बिखुनजोखौ मानो आलाय सिलाय खालामो बेबोथ' सासे आइजोना आरो गावबोथ' सासे आइजो माहारिना दिनै सासे बिखुनजोआ सासे बिहामजोखौ मानो आलाय सिलाय खालामो मानो गाज्रि होनना बुङो गावबोथ' गावनि फिसाखौ गुबुननो बिहामजो महरै हरदोंमोन ना बेखौ मानो गोसोआव गैया आरो गावबोथ' गुबुननि न'निफ्राय दिनै बे न'आव बिहामजो महरै फैदोंमोन दिनै गथ' गथाय मोनबाय गथ' गथाय देरबाय बिहामजो मोनबाय फिसौ मोनबाय बिदि जायो लोगोफोर जोंनि आइजो माहारि खुगाया मानो बिदि लोगोफोर आइजो माहारिफोरा आंखौ दिनै गाज्रि मोननो हायो आंबो सासे आइजो माहारि नङा होनबा लोगोफोर बिनिखायनो आङो आइजो माहारिखौ बुङो जे गुबुननि खोथाखौ मिथियालासे गुबुननि खोथाखौ जों 100% जोङो गुदि बिजौ मिथियालासे गुबुनखौ गाज्रि होननो दाथां आंनि भिडिअखौ सोरबा नायनानै गाज्रि कमेन्ट बायदिसिना हरनो हागौ खिन्थु आं जेबो मोना नोंथाङाथ' आंनि भिडिअखौ नायदोंना नङा होमबा बेनिखायनो आङो जा सुबुङा आंनि बुंनायाव सोरबाफोर गाज्रि कमेन्ट हरोबाबो नोंथांमोनखौ आङो रोजा साबायखर बावगोन आंनि बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आङो हानायमानि बरायनो नाजागोन थ' लोगोफोर खोथाया बिदिनो आं बेखौनो दुखु मोनो जे आइजो माहारि बुंनाय लोगोनो जोंनि मान सन्मानाबो गोबां जायो आरो गोबां मानसियानो जोंखौ मान सन्मान होयो सोरखौ आइजो माहारिखौ 1% गोरोन्थियावनो जोङो 100% गोरोन्थि होननानै जों बुंजायो सोर बुंजायो जोंनि आइजो माहारिया मान सन्मान मोननोबो जोङो गोरलै खिन्थु 100नि गेजेराव 1% जों गोरोन्थि मावबा जोङो मा बुंजायो 100% गोरोन्थिखौनो जों हमजायो बेखौ सोर बानसावगोन
सोर बुंथिंगोन सोर अबेयाव मा खोथा लगायहैगोन नंनायनि नङैनि बेखौ सोर लगायो आइजो माहारि अब्ला लोगोफोर आं दिनै खोथाखौ बेखिनिखौनो बुंनो फैदोंमोन गोजोन्थों जय बर' हारिनि